खुलुमबाय लोगोफोर आगैमोन आसा खालामदों जोबोद मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय खनसे बरायफिननाय थाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय आं आलासि फैदों आरो दा दिपालि अफिसियेल आरो सानसुलि अफिसियेल फैदों आरो ना बिसोरनि थाखाय आं दा साहा बानायबाय दङ ओमफ्राय लाल साहासो लोगोफोर नोंथांमोननि देखायनो र' बेयाव लाल साहा बानायगासिनो ओमफ्राय बिथिं सिरा एवनोसै आरो ना लोगोफोर देखायनो र' आमलायनि जुमायखौ लोंनानै माबायदि मोनदों? ओरैबायदि टेस्टि आसोला आमलायनिखौ दांखाबाय गिलास गोलावजों ओमफ्राय नै सानसुलिया आं लोंनो हाथारा थांबा दिनै लोङा नै इयो फेजानो गिदों बेसारा फेया इयो आं दा साहा फुदुंबाय दं आंना साहाया रेडि जाबाय आरो ना ओमफ्राय आं दा इसोरनो साहा होनोसै दा लोगोफोर जों साहाखौ लोंसै आरो ना लोंदो सानसुलि जिलायलायनाय गानगोन मा रिएक्सन ए सना खालामगोन साहा लोंदो मोखां सुवाखैनो आसोला साहाखौ दा जों लिपस्टिकबो लोंसै दङ लोगोफोर आङो इसोरनो ओंखाम ओंख्रि संगासिनो आरोना ओमफ्राय फारसेथिं ओंखाम होनानै लाबाय फारसेथिं ओंख्रि संगासिनो आरोना नाजों आलु दरसे होनानै बिलाइखौ माने थब थब संदो आरो लोगोफोर नोंथांमोननि देखायनो र' कमल काट नाजों बिलाइ आलु दरसे होनानै थब थब संबाय ओमफ्राय नै बिथिंजाय ओंखाम जाननानै लाबाय ओमफ्राय बिदिब्ला आं संबाय थानोसै ओंख्रिया रेडि जाजोब्बाय आरोना लोगोफोर आंना भाजायाबो टेस्टि जादोंना जायाखै लोगोफोर नायदो बेनोसै आं दा आलासिफोरनो ओंखाम होनोसै आरोना आं आलासिफोरनो ओंखाम होबाय आरोना ओमफ्राय माबायदि जाखोथाय इसोरसो मिथिगौ दे जानानै खोन्थादो माबायदि जादों जानला मोनलासो जोंहा जानला मोनलासो जायो लोगोफोर ओंखायनो आं जानला मोनला संना होबाय आरोना जोंहा जाब जुबसो इसेबां हाइ कुवालिटिबो नङा नालाय माबायदि जादों दे सानसुलि जानानै टेस्ट खालामना खोन्थादो दे गाहायावसो होजाबाय आंजों नायनानैनो गोथाव जाखानाय जानाय नुखादों ओमफ्राय जानानै आलासिफोरखौ आं ओंखाम जाहोबाय दा ओमफ्राय ओंखाम जाबाय थाथोंसै आरोना इसोरो जाबाय थानोसै लोगोफोर जाबाय थाथोंसै आंथ' मथिखा नालाय आं माने डाबल जानो हाला ओमफ्राय दा इसोरजों जाबाबो आंना बोराय हारसिं जाया ओंखामखौ दा हराव आं माने ओरैबो जाया जागोन ओंखायनो इसोरखौ आलासिफोरखौ जाहोग्रोबाय आरोना रानि गोथाव जादों सना दे जाबाय था थोरसि सुबाय दं बेबिया खामानि दङ दाहायबो आरो खामानि दंबावो ओंखायनो आं लाखाबाय आरो ग्रुपनि एसे मिटिं जायो लोगोफोर मिटिं जायैसै आङो ग्रुपनि मिटिङाव माने एकदमबारे एटेन्ड जानो मोनथारबाय लोगोफोरा गाज्रि मोनलाय लांसिगोन थाथोंसै आरोना आङो सुना लाबाय थानोसै थांनो नागिरबायमोन दिपालि सनाया ओमफ्राय आं रायजादों थांनो मोना आंनि लोगोखौ लांफाजोबगोन होननानै रायदां थांनो मोना न' सिङाबा खेबसे सालाय गाराबा थांनो मोना ना लोगोफोर रायजाया आरो बावबायानोमोन सना मानसिहाय नोङो आखायाव लाबो सना आखायाव लानि आं रबारखौ लोगोफोर आलासिया थांनो ओंखारबाय दा थांनो ओंखारबाय लोगोफोर बिसोरो थांसै नो मोनाबायबो एसे टाइमाबो 4थासो जाबाय ना थांसिगोन आरोना इसोरखौ बिदाय होनोसै आं दे फंनैसो बुंना होदो आंनो लोगोफोर निना लानाव आलासि जाफैदोंमोन ओमफ्राय खानाया माबा नालाय एसे खाथबना लाबाय आङो थ'
जाबाय लोंबाय गोथाव संना होबाय लिना बाजैया दा थांफिनसै मोनाहांबायबो ओमफ्राय बेहाबो ग्रुपनि मिटिं दङ लोगोफोर बेफोरबायदिनो सापर्ट खालामलांबाय थादोल' लिनाखौबो दिनैनि भिडिअखौ होमबा लोगोफोर एसेयावनो एन्ड खालामसै आरो नेक्स्ट भिडिअआव थाबै लोगो मोनसिगोन गुबुन मोनसे भिडिअनि दारै बिदिबा बाय बाय